आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननि जासिहरनाय थाबाय गोजोन्थों आं दायो गुवाहाटि थांनि आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों आरो नोंसोरनि मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब एन्ड शेयार लाइक खालामनानै होदो थ' बिदिब्ला जोङो दायो बेलस्रि स्टेसन मोनफैबाय नै ओरै दं टावार खुन्थिया नै दायो मोनफैबाय टटेलि बन्द गोजा माने दखानफ्रानो नै बिथाङाजों थाबायगासिनो मोनफैबाय नालाय मोनफैबाय मालासो मोनफैगोन ट्रेनालाय 5:20 मोनफैयो दायो मोनफैबायनो टटेलि माने मर्निं नालाय फुं नालाय माने बन्द गोजा आरोना मालाय सिख्लाफ्रा फनलायगासिनोहाय मालाय टिकेट काउन्टारा फिसासो आरोना बारा गिदिर जेराव ट्रेन नेनोसै ट्रेन नेगासिनो दाबो फैया ट्रेनानो लोगोफ्राबो नेगासिनो टिकेटखौ डाइरेक्ट मोनगोन ट्रेना खारबाय बेलस्रिनिफ्राय बरिया टिकेट जुलि मोनफैलायबाय दायो स्टेसन मोनसिगोन मोनहांहां जाबाय स्टेसन रड टिकेट जुलि रड मोनबाय दायो जोंनासो लोगोफ्रा बबाव दंमोनथाय अमा सोआखैयाव फैदो दुरा खाने मैया माबायदि जमा दिनैसो गोबावजों खनसे लोगो मोनलाय बैसागोनि सिगां जा थांनाय दायो नै जोंहा सौआ मोनखांना जोंना फैया नै सोरजोंसो दङ दिनै गुवाहाटि थांगोन ना रङिया मोनफैबाय थ' बिमाफोर गुन्दा गुन्दी गोजाथार गासिबो मानसि गाखोदों ओंखारनोनो होआखै ना गाखोग्रोजोबदोंसो ओंखारबाय जोङो दायो रङिया एबार सोलायसै ट्रेना जोंना ओरैथिं 2 नम्बराव फैगोन 2 नम्बराव फैगोन मानसिफ्रा गोगोम जोंनि ट्रेना थांनायनिया मोनसेया मोनफैबाय नै फैगासिनो पेसेन्जार ओरैबायदि सिबखायो माने नै दहाय जों फैनाया सोलायना थांसै दायो बेजों जों गुवाहाटि डाइरेक्ट थांसै दहाय ओरै फैबाय ओमफ्राय रङिया थांबाय जोङो दायो बोरै मानसिफ्रालाय मोनहैबायानो गुवाहाटि स्टेसन मोनफैबाय दायो जोङो पेनसिजों आवगायलांसै आरोना लागासिनो जोंना जोंनाथ' बयसफोरनिसो नालाय दाय लायनोसै आङो मानसिगासिनो हौवाफोरनि गोजा नालाय ओंखारखांगोन बायदिसिना दंसै प्लास्टिक नङालाय फैसा लाबाय आब'मोना आंबो ओंखारलांसै ओंखारबाय जोङो हरनिफ्राय गाहायाव थांथारनोसै ये देखो 380 में नहीं मांगा है आप कितना बोला है 430 ये इसका तो प्राइस 430 बिथाङा स्पेक लादों साइसया बायसिया माबायदि देलाय गाननोलाय लादों समायदों बेखौनो लामादों नै साइस नुदोंथ' लामादों नैयाव दङ 100 पेन्सि बाजार लोगोफोर नायदो
Ay mabaयदि लिरनानै दोनबाय आंनि नामखौहाय जा साइस लिरनानै दोनखाबाय आरो नोंलाय iya mandu iya ini kali gitu sih mau mandu col jam dayang थांनोसै ओमफ्राय भिडिअखौ आङो स्क्रिनाव दोनथ'नोसै दायो आङो नै फेशन मार्केटावनो दङ ओमफ्राय दसे थानानै थाबायलांनोसै आरो दसे रेस्ट लानोसै थब्ला लाना फैनानै जोबोद मेंबाय दसे जिरायनानै थांसै आं भिडिअखौ इयाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय